दिनैनि बे मिटिंनि जोबनायनि उनावनो नोंथांमोना गासिबो जायखौ आसा खालामनानै दंमोन बेसेबा गोबावनि समनिफ्रायनो बेखौ दिनै नोंथांमोना मोननो हासिगोन। मोनखांनायनि उनाव नोंथांमोना जायखौ आसा खालामनानै खामानि मावनो नागिरदों बियो जाहाथे जाफुंसारो बेखौनो आङो भगबाननि खाथियाव आरज गाबबाय। आरोबाव बुंखानाय दङ बेखौ जोबनायनि उनाव मोजां खामानियाव बाहायोब्ला आरोबाव खेबसे 25,000 मोनबावगोन आरो 25,000 जोबखांनायनि उनाव मोजां खामानियाव बाहायोब्ला आरोबाव 50,000 मोनगोन। बेखौ घोषणा खालामनानै होखाबाय। निश्चय बयबो सेस्था खालामगोन जाहाथे बेखौ मोननो हायो आरो जोंबो नोंथांमोननि बे जिथु आसनि 10,000नि बा 25,000नि बा 50,000नि जिथु आसनिफोर खामानि मावगोन हानायमानि जोंबो बिटिसि सरकारनिफ्राय नोंथांमोनखौ सहाय खालामगोन नाजागोन जाहाथे नोंथांमोननि थांखिया मोजाङै मोजां जाफुंसारो। बेनि थाखाय गासै बिटिसिआव आइजो माहारिनो जिखिनि सहयोग खालामनांगौ जोङो खालामगोन होननानै जोंनि बे बिटिसि सरकारनिफ्राय सावरायनाय जादों। एसे एनै जिखिनि सहाय खालामबावनांगौ जोङो खालामगोन। दा बे आसाम सरकारनि जिथु बे आसनि बेखौ जाहाथे मोजाङै साक्सेस खालामनो हायो बेवहाय जिखिनि सहाय खालामनांगौ जोंबो खालामफागोन। जागोन नङा होमबा? एसे एनैखौ जोंबो सहाय खालामफानो हागोन जाहाथे थांखि बादियै नोंथांमोना बेखौ मोजाङै जाहाथे मावफुंथारो बेखौ आं खावलायबाय। बेखौ मोनदों होननानै जाहाथे निर्मल बिथाङा बुंनाय बादि मिसइउज खालामा बेनो आंनि खावलायनाय। बेखिनियानो दा जोंहा बिटिसि सरकार हिसाबैबो रायजोफोरनि सिगाङाव गोबां खोथा होनाय दङ। इलेक्सननि समाव जोङो रायजोफोरनि सिगाङाव गोबां खोथा होदों। बे खोथा होनायफोरखौ जोङो फेब्रुवारिनि गेजेरावनो मावफुंजोबगोन होननानै जों फोसावगासिनो दं आरो जेरै बुंदों बेबादिनो जों मावफुंसारगोन। जेनेबा सेल्फ हेल्प ग्रुपनि खोथा बा सिनियर सिटिजेननि खोथा बा हेन्डिकेपफोरनि खोथा बा बिदिनो गरिब दुखिया मानसिफोरनो माने रां अनसुंथाइ होनाय आरो सेंग्रा सिख्लाफोरनो गावनि थांनानै थानायनि थाखाय रां अनसुंथाइ होनाय आरोबाव हानि लेखा पाट्टा बानायनानै होनाय हा पाट्टा होनाय बेफोर गासैबो आसनिखौ जोङो बे फेब्रुवारि मासावनो जानुवारि जोबनायनि उनाव फेब्रुवारि दाननि गेजेरावनो जेरैखिजाया मावफुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामगासिनो। बेखिनि खोथा दिनै नोंथांमोना आसनिनि फैसासो लांनो फैदों जोंनि लेक्सार खोनासंनो निस्सय फैयाखै। जों बुजिगौ नोंथांमोना बहुद गोबावनिफ्राय बे आसनिखौ आसा खालामनानै दंमोन। दिनै मोनसिगोन। मोनखांनायनि उनाव जाहाथे बयबो गाव गावनि थांखि बायदि खामानि मावो आं बेखौनो खावलायबाय। जोंहा मेरला समय दङ आरोबाव लोगो मोनबावगोन। दिनै जोङो बिटिसिआव बेखौनो जों लुबैदों सरकार हिसाबै जों बेखौनो बुंगोन जोंनि बिटिसिआव गोबां हारि माहारि दङ। जोङो बयबो जयैनो गोरोबलायनानै थानांगोन। बे बिटिसि ओनसोलनि मानसिफ्रा बयबो बर'आनो जा सावथालानो जा बा गार' राभायानो जा बा राजबंसियानो जा बा बेंगलियानो जा बा हिन्दी भाषायानो जा गासिबो बेहाय थाखानाय मानसिफ्रा बेनिनोखा आरो बेवहायनो थागोन आरो बेवहायनो जोङो रायजो जालांबाय थागोन। ओंखायनो जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि मालाबाबो जानो नाङा। जोंनो नांगौ सान्थि, जोंनो नांगौ खौसेथि, जोंनो नांगौ जौगाखांनाय। जोंना बेनो जोंनि सरकारनि मन्त्र एबा जोंनि थांखिया बेनो। दा ओंखायनो हयथ' गोबां समाव गोबां गावजों गाव एखनबा भुल बुजाबुजि जानो नागिरो बेफोरखौ जाहाथे
जाया जोंनिनो मानसिफ्रा जों जयैनो थालायनांगोन होननानै जाहाथे बयबो बुजिलायनो हायो सानलायनो हायो आं बेखौ खावलायबाय दाखालिसो क'क्राझाराव माखासे माने घटना जानानै थांबाय बेखौ बयबो खोनादों जोंनि खावलायनाया बेनो बयबो बिनिनो मानसिफ्रा हयथ' सासे सानैया भुल खालामदों बेनि थाखाय जाथि नाङैनो बदनाम जानो नाङा जाथि नाङैनो खस्थ' मोननो नाङा जाय दायनिगिरि बेनि सायाव पुलिस दङ आयेन दङ बेखौ बेबस्था लागोन बेनि सायाव आयेन दङ बेनि सायाव पुलिस दङ बे हिसाबै आयेना आयेननि खामानिखौ मावबाय थागोन ओंखायनो जेबो खालामाखै मा खालामाखै बिदि साननो नाङा जोङो सोरबा माबा मोनसे भुल मावदों होननानै जों आयेनखौ जोङो आखायाव लानानै खामानि मावनो नाङा जोंनाव जुदि जेबो सान्थियानो थायाब्ला जोङो मा खामानि मावनो दिनै जेनेबा आसामनि गिबि मन्थ्रिया दिनै बेफोर आसनिखौ लादों बेयो जाहैबाय जोंनि बिटिसिनि शान्ति खौसेथि आरो जौगानायनि मोनसे फोरमान जुदि गन्दगल जाबाय थायोमोनब्ला दावराव जाबाय थायोमोनब्ला बेफोर आसनिखौ बोरै मावगोन खोथाया बेनो जोङो बयबो बे ओनसोलनि मानसिफ्रा बेहायनो थागोन बे एखे स्कुलावनो जोङो आगोलाव जेरै फरायनानै लेखा रोंबोदों एखे बाजारावनो एखे बाजार खालामबोदों एखे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामदों गासिबो जाथिया जों बे माने परिबेसखौ जोङो सब समय लाखिलांनो रोंनांगोन आरो दायथ'आ बयहाबो दङ जोङो दिनै बे लामाजोंनो गासिबो थाबायगासिनो दङ बे स्कुल कलेजावनो जों बयबो जाथिया फरायगासिनो दं बे मोनसे बाजारावनो जों बयबो फानलाय बायलाय खालामगासिनो दं बे परिबेसखौ जोङो सब समय लाखिनो नाजाबाय थाथारनांगोन अब्लानो जों साननाय बादि बा नोंथांमोन साननाय बादि जोंनि बिटिसिआव जौगानाया महर मोनगोन खिन्थु गन्दगल जाबाय थायोबा बेहाय जोङो जेबो जौगानायनि थाखाय सिन्था खालामनो हानाय नङा माने जानाय नङा बोरै जागोन गन्दगलखौ होबथानो ना जौगाखांनायनि खामानि मावगोन बेफोरबादि जायो बेखिनिखौनो बुंबाय जों